हेल' गाइस आं नै दा मोनानि बारहुंखाजों मा खहा जादों नोंथांमोननो देखायनो थांगासिनो गामियाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय थानानै माबायदि मैयानि बारा सोर सोर न'आव मा खहा खालामदों बे खाथि खाला गामियाव बे गाम्बारि बिफाङा एकदम न' सायावनो गोलैसिननानै दङ नै दा नैबे गाम्बारिया न' बिफां सायावनो आराम गोलैनानै थाबथानानै थाबाय नायलां हागोन नै न'आ खुनुरुखुम लाखिना दोननाय जाबाय गुरुबासै नायलांनो हागोन नै न'आ गुरुब नांगौबाथ' आरो गरिब न'खर नोङो बेखौ बानायफिननांगौ आरो खस्थ' दङमोन दा न'आ गुरुबद्रायासै आं बिफां गुदियाव देखायनो थांगासिनो बिफाङा गुदों थारमाने नैबेनो गुनानै नै माबायदि जादों न'नि सायावनो गय बिफां बायसिनजोब्बाय थारावनो लागायबाय नायनो बादों डिपार्टमेन्टआ बानायालै बेखौ गय बिफाङानो बायसिनबाय थाराव नैबे नै न' सायावनो गय बिफाङा बायसिनना होबाय हरिनागुरि नेपालि बस्तियाव बियो दा नैबे मोनसे 11,000 पावार ओमफ्राय नर्मेल ओरैनो गामिनि बानायथार सिसु काट बिफाङा गुनानै एकदमबारे मेन कारेन्टआवनो गोलैनानै दङ ओरैबायदि गिथाव बाथाव नै लामा गेजेरावनो टटेलि ब्लक जाजोब्बाय आरोना बे एकदमबारे मेन लामाखौनो थबस्र' होस'नाय जाबाय थाराबो जबाय खयथा हरिनागुरि हाइ स्कुलनि गुनानै कारेन्ट थार 11,000 पावारनि आरो ओरैनो गामियाव बोग्रा लाइन फिसा बेबो थारानो जजोब्बाय नै कारेन्ट थार जनानैनो माबायदि हालोदाव दङ दिनैनि बारजों नोंथांमोना नायलांनो हागोन नै आं गुदिखौ देखायनो सेस्था खालामो नोंथांमोननि बिफां गुदिखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दा नै स्कुल बाउन्डारि सिङाव हाबफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै माने रोदायानो जजोबखाबायमोन आरोना गैखालामोन नै फिसा फिसा मेन रोदायानो गैखाया